बरायबाय फिन खेबसेबाव लोगोफोर दिनै आं मोनसे गोनांथार आयदा लानानै भिडिअ बानायदों फैबाय थानाय आसाम पुलिसनि रिटेन एग्जाम जानो गोनांनि सायाव। दिनैनि आयदाया आसामनि जारिमिन एबा हिस्टरिनि सायाव माखासे सोंनाय फिननाय लानानै फैदों। थिग बिदिनो आसाम पुलिसनि कनस्टेबल एबि इउबि साब इन्सपेक्टरनि थाखाय सानफ्रोमबो सिलेबासनि बायदि आरो जेनेरेल नलेज, कारेन्ट एफेयार्स, हिस्टरि, रिजनिंनि सायाव सोंनाय फिननायनि भिडिअ लानानै फैबाय थागोन। खालि बे सोंनाय फिननाया आसाम पुलिसनि एग्जामनि थाखायल' जागोन बिदि नङा, फैबाय थानाय जिखि जाया साख्रिनि एग्जामनि थाखायबो खामानियाव होगोन। बयबो सापर्ट खालाम। बारा गोबाव खालामालासिनो फैदो, जागायनोसै। से नं सोंनाय, कामरुपनि गिबिसिन जारिमिनारि राजाया सोरमोन? पुष्य बर्मन। अपसन बि। नै नं सोंनाय, भास्कर बर्मना कामरुपनि माब्ला राजा जायो? 594। अपसन डि। थाम नं सोंनाय, कामरुपआव चीन हादरनि हिउएनसांआ माब्ला बेरायफैयामोन? 643। अपसन ए। ब्रै नं सोंनाय, भास्कर बर्मना माब्ला थैयो? 650। अपसन सि। 5 नं सोंनाय, मुसलमानफोरा गिबि आसामखौ माब्ला गाग्लोबो? 1206। अपसन ए। 6 नं सोंनाय, सुकाफाया आहमनि आसामाव माब्ला राजा जायो? 1228। अपसन सि। 7 नं सोंनाय, 1539 मायथाइयाव आहमफोरा राजथावनिखौ बहा गायसनो? गड़गाव। अपसन बि। 8 नं सोंनाय, श्रीमन्त शंकरदेबा माब्ला थैयो? 1568। अपसन ए। कच राजा नरनारायणआ माब्ला थैयो? 1587। अपसन बि। 10 नं सोंनाय, सरायघाटनि दावहाया माब्ला जायो? 1471। अपसन बि। 11 नं सोंनाय, सोरनि दैदेननायाव आहमफोरा सरायघाटनि दावहायाव देरहायो? लाचित बरफुकन। सि। 12 नं सोंनाय, आसामाव साहा बिलाइखौ माब्ला संदानना मोन्नाय? 1823। अपसन डि। 13 नं सोंनाय, गुवाहाटीआव गिबि माब्ला इंराजि फरायसालि गायसनो? 1835। अपसन सि। 14 नं सोंनाय, आसामाव बांला रावनि बिजोंखौ माब्ला गायसनजेनो? 1837। अपसन ए। 15 नं सोंनाय, असमिया बिजोंखौ माब्ला गायसनजेनो? 1873। अपसन बि। 16 नं सोंनाय, आसामा बेंगलनिफ्राय माब्ला गावस्राबोयो? 1874। अपसन सि। 17 नं सोंनाय, ब्रह्मपुत्रआव माब्ला जाहाज सालायजेनो? 1883। अपसन बि। 18 नं सोंनाय, आसामाव माब्ला रेलगारि खारहोग्रोजेनो? 1885।
अपसन डि 15 नं सोंनाय गुवाहाटीयाव कटन कलेजखौ माब्ला गायसननायमोन? 1901 अपसन बि 20 नं सोंनाय महात्मा गान्धीया आसामाव माब्ला बेरायफैजेनो? 1921 डि अपसन 21 नं सोंनाय आसामाव माब्ला अट'नमास खुंथायखौ जागायो? 1935 अपसन ए 1935 22 नं सोंनाय आसाम एकर्डखौ माब्ला सहि होयो? 1985 अपसन सि 23 नं सोंनाय बर' साहित्य सभाखौ माब्ला गायसनजेननाय? 1953 अपसन बि 24 नं सोंनाय बिटिसिखौ माब्ला गायसननाय? अपसन सि 2003 जोबथा सोंनाय रायजो सरकारा आसाम मुंखौ सोलायनानै असम माब्ला दोनस्लायो? 2006 अपसन डि बबेबा एन्सारा गोरोन्थिबो जानो हानाय नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै बुंबानो जाबाय। थिग बिदिनो सानफ्रोमबो 25 सोंनाय फिननायनि भिडिअ लानानै फैबाय थागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम, शेयार खालाम आरो गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। गोजोन्थों।